O hayungni borongni bukugo kaisana ko rangno beba khaiman tamong nai tumuna angnono saka rangno beba gya sungsar sungno o kokno poto sari rekha je joton slai nangmani manai ke rang haibar nang sakno wasa sungi naidi wasa wansung naidi jefru nang sara chikon sa tongfru apro sung rangno kuno important riya ajorawo musungmake blanya wana ma singsa lari ma rogoi baksa biri tongna musungu tai watiyo hanya siwoi thangai tongna musungu जों सरायफुरु ओ सामुंरकनो कुनु रांनि बागै खाया आबो सारिक जरावो हान्यो थंगै जरा लाइरु हामजागै थांगो जदननो आब हान्यो काइसे नाइथतो इमा फिया जेफुर नों गिसा तोरि फायु आफुरके जतन थानचांखा ननो ससानानि साइतुकनाय जेफुर नों बाजाया आफुर बुइरनाय फुंसा ताइ कुटुगु बयरमदि परियाके लांमा मुंसा करै आफुर ननो जतन सानाय परिदि ननो बरक कतर खान्या बागै आबुर यागलो जतन मिलुवै ननो दागारि याकारि रनाय आबो तामनि बागै हनके रां ओ रांनो बियाल अंयांनानि बागै जेफ्रो त्रुक तोरै लगै फायानो आफुर सोंजागनाय बेंक बेलेन्स बसकताव सोंजाग ननो फुनुगनाय रांनो बेबा रांनो कारै ताइ मुंसा कतर करै वान सुगै नायदि आगे सरायफ्रु बाहाय तंमानि बसक तंथक तंमानि फिया जेफ्रु असंसा ननो रांनो बेबा खनै फुनुगै रु हुवान सुं नायदि सरायफ्रुनि बाय दाबुनि साल बसक हरबाय सालाङै थांगा इ गाहामगै खोनादि आं कुनो दिनो सागला रां इम्पोर्टेन्ट या रां बेलानि नांमानि काइसा मानै फिया आबो बहक सुफुंना बागै लांमाव गोथां दङै थांना बागै अ रां जतन नांजागु इ आंबो नांजागु गोबांमोन मुसुंगु गोबांमोन इमां टंगु फिया कुनो मुंसा खाइमेया तामुखे ओ रां करै बेलानो बखाव टेक दंगु बेलानो बखाव दुखु नांगु जे जराव नों तंथक तंमानि मोनै तंमानि आ सामुनो खाइनानि बेलानो हामजागु मुइतो खाइदि सरायफुरनि क मुइतो खाइदि बाक्सा जरा आ जरावो मुंसा करै टेक द मुंसा करै दुखु आ जरावो नों जे सामुनो खायो आ सामुबाया तंथकै तंमानि मुइतो खाइदि आ सामुनो नों आ सामुनो रांनि बागै खाया सागनि तंथंनि बागै हामजागै खाइमानि आफुर मुंसा करै टेक द जे तंगु आबो हनके तंथक हनके वानसुं नायदि आ सामुनो जे सामुं ननो तंथक तुबै रोफायनाय मोखाङाव मोनै मुं तुबै रोफायनाय ताइ काइसाक नोंबो काहामखौनो साइमानु जे रांवाय बेबाक पाइमानु फिया तंथक पाइमाया लांमाबे गदालचा यूट्यूब चैनल आं सेमो बस रांबाय बेबाक पाइमानु फिया तंथनो कोनो दिनो पाइमांला आव खाखायो नरा बो बिदिनो काहामखौनो बुजिमान खना ताइ सोलोंमुंबो मान खना तुमुंनो ओ बिदिनो साजाके प्लीज ओ बिदिनो लाइक ते शेयर खायै ओ चैनल सब्सक्राइब खायरुदि ताइ आंबो करंना मुसुंखे इंस्टाग्राम ते करंनि मानु इंस्टाग्राम नि लिंक भिडियो डिस्क्रिप्शन रोजा हामबाय।